Why students fail in exams? फरायसाफोरा मानो आनजादाव फेलें जायो? छात्र परीक्षा में क्यों फेल हो जाते हैं? ये सनजाग्रा नायगिरिफोर दिनै जोङो बे बिषयावनो बाथ्राखौ सावरायगोन जे सासे फरायसाया एसेबां फरायनायनि उनावबो मानो आनजादाव फेलें जायो। जों बे बिषयाव बाथ्राखौ नायगोन। बेखेवनायनि सिगाङावनो मोनसे थोंजोङैनो बाइबेल बोसोन फरायनानै होनो नागिरदों। बे जाहैबाय हसियानि 4:2 आखल गैयैखाय आंनि रायतफ्रा नस्थ' जाबाय। अनजाग्रा फरायसा आरो बिमा बिफाफोर आरो लोगोसेयैनो नायगिरि नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनखौ मोनसे गोखा नाथाय सैथो सोंलु सोंनो हास्थायदों। गोबां नाजानायनि उनावबो एबा गोबां खस्थ' खालामनायनि उनावबो सासे फरायसाया मानो फेल जायो? ना बिसोरो खम बिबांनि बुद्धि गोनां नामा? ना इसोरा बिसोरनो बोर होआखै नामा? नङा, बिसोर खम बुद्धिनि मानसि नङा। इसोरा बिसोरनो आशीर्बाद होआलाबानो थायाखै। बे बिषयाव इसोरनि गोथार बोसोन रमारि 2:10 ओरैहाय बुङो, मानोना इसोरा बयखौबो मोखां नायाजासे बिसार खालामो। इसोरा सोरनोबा गोबां होदों, सोरनोबा खम होदों, बेबायदि खामानिखौ इसोरा मावाखै। अब्ला दिनै मानो फेलेङा फैयो एबा मानो फेल जानाया फैयो? दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गुबै 5 पइन्ट बुंनो थांगासिनो दङ, जाय जाहोननि थाखाय गोबां फरायसाफोरा फेलें जायो आरो लोगोसेयैनो बिसोरनि भबिष्यतआबो गाज्रि जायो आरो लोगोसेयैनो जि सेल्फ कन्फिडेन्स दङ बै सेल्फ कन्फिडेन्सआबो लोरबां जालाङो आरो लोगोसेयैनो थांखिफोरखौबो लोरबां खालामनानै होयो। आरो जोबनाय फारसे बेफोर गासै जेंनानि एबा प्रब्लेम्सनि जि सल्भ दङ एबा समाधान दङ, बे समाधाना मा जागोन बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो आङो रोखा रोखायै हैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों। बेखिनियावनो गोबां नायगिरि नोंथांमोना हयथ' फरायसाफोर नङा, स्टुडेन्टसफोर नङाबो जानो हागौ। दा बेयावहाय आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना स्टुडेन्टसफोरनो, फरायसाफोरनो, फरायसुला फरायसुलिफोरनो शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसेयैनो सोरबाफोर चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो आरो मोनसे लाइकखौ दानो होदो, नङाब्ला नोंथांमोना उनाव बावलांगोन। दा बेवहाय लाइकखौ होग्रोदो। दे अब्ला नायगिरि नोंथांमोन, मोनफा मोनफा जोङो 5 पइन्टखौ नायलांदोनि। गिबि पइन्ट एबा गिबि बाथ्रायानो जाहैबाय लेक अफ क्लियार गोल, थांखि गैयै जिउ एबा थांखि गैयै फरायनाय। अनजाग्रा फरायसाफोर, नोंथाङा जुदि थांखि गैयालाबानो फरायगासिनो दङ, अब्लाना इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, बोसोन बिजाबनि 29:18। अनजाग्रा फरायसाफोर, बे बाइबेल सिरिखौ आङो इंलिस आरो हिन्दीआव फरायनो हास्थायबाय, मानोना जोंनि बर'आव जेरैहाय लिरदों बियो जाबायदि बाथ्राया नुजानांगौ एबा ओंथिया ओंखारनांगौ, बेरखांनांगौ, बियो क्लियार जायाखै। बेनि थाखाय आङो हिन्दी आरो इंलिसाव फरायना होनो हास्थायबाय। जहाँ दर्शन की बात नहीं होती वहाँ लोग निरंकुश हो जाते हैं, परंतु जो व्यवस्था को मानता है वो धन्य होता है। Where there is no prophetic vision, the people run wind, but the one who keeps the law is blessed. That means जेराव दर्शन नुनाय गैया, जेराव थांखि गैया, जेराव गोल गैया, जेराव भिजन गैया, बियो जोबस्रांलाङो होननानै इसोरनि बोसोना फोरोंदों एबा इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों। अनजाग्रा फरायसाफोर, नोंथाङा जुदि बेबायदि फरायदोंब्ला बियो नोंनि मोनसे गिदिर जेंना जागोन। नोंथाङा गोबां फरायगासिनो दङ, नोंथाङा फरायदों, नाथाय नोंथाङा मानो फरायदों बेखौनो नोङो मोनथियाब्ला बियो नोंनि फरायनायनि मोनसे गिदिर जेंना। बिकज यु डोन्ट हेभ भिजन, नोङो भिजन नुवाखै, नोंहा क्लियार गोल गैया। नोङो फरायसालियावथ' थांगासिनो दङ एबा थांदों, नाथाय नोङो जिउनि लामाखौ मोनथियाखै, बबेथिं थांनो नांगौ बेखौ मोनथियाखै, बेखौ नोङो थि खालामनानै लायाखै, बै गलखौ थि खालामाखै। लेखाखौथ' नोङो बेखेवनानै जिरायो, नाथाय गोसोआ मबाइलाव थायो आरो भबिष्यतखौ लानानै सिन्ता खालामै खालामै आन्दायबाय थायो। अनजाग्रा फरायसाफोर, गल गैयालाबानो, थांखि गैयालाबानो फरायनाया सावगारि एबा थांखि गैयालाबानो दावबायनाय बायदि सासे सुबुं बायदि जायो। बियो गावखौनो मोनथिया जे बहा थांगोन, बबेयाव दावबायहैगोन, बेनि जेबो थांखि गैया, बेरायथिंलाबाय थादों आरो बेयाव जेबो मुलाम्फाबो जानाय नङा। थिग बेबायदिनो थांखि गैयै, गल गैयै फरायनायाबो बेबायदिनो लामा गोथेनानै थायो। अनजाग्रा फरायसाफोर, जुदि नोंथाङा बे बाथ्राखौ मोनथियाखैब्ला, नों लेखा फरायनानै एबा फरायसा जानानै मा जानो हास्थायदों बेखौनो जुदि मोनथियाब्ला, सासे फरायसा जानानै नोंथाङा मानो लेखाखौ फरायगासिनो दङ बेखौनो जुदि मोनथियाब्ला, सासे फरायसा जानानै फैबाय थानाय आनजादा जिउआव मा सोलायनायखौ लानानै फैगोन बेखौनो जुदि मोनथियाब्ला, बेबायदि फरायसाफोरा गोख्रैनो मेङो। बेबायदि फरायसाफोरा फरायनायनिफ्राय गोजान जालाङो एबा मेंनानै बियो जिरायो एबा मेंनानै बियो गोजान जालाङो, फरायनायखौ नागारो आरो जोबथायाव बियो फेल जानानै थायो। अनजाग्रा फरायसाफोर, बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन बिजाबनि 6:3 ओरैहाय बुङो, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। अनजाग्रा फरायसाफोर, फरायनायनि थांखिखौ थि खालामग्रो, गलखौ थि खालामग्रो, गलखौ सेट खालामग्रो, बेनि उनाव इसोरखौ बै थांखियाव, बै गलाव दोन, सरजाबनानै ला, अब्लाना नोंनि फरायनाया जाफुंसार जागोन, नोङो पास जागोन। फेलें जानायनि नैथि जाहोन बेनो जाहैबाय लेक अफ
डिसिप्लिन, सिरिबांनि आंखाल एबा सिरिबांनि लोरबांथि, जेरावहाय बे बिसयाव बोसोन बिजाबनि 12 बालाब 1 सिरिया ओरैहाय बुङो। मोजांसिन बुजिसिननो थाखाय हिन्दी आरो इंलिश रावखौ आङो बे बाइबेल सिरिखौ फरायनो हास्थायबाय। जो अनुशासन से प्रेम रखता है वो ज्ञान से प्रेम रखता है। Whoever loves discipline loves knowledge, but the one who hates correction is stupid. जाया जिउआव सिरिबांखौ लाखियो, जाय फरायसाया सिरिबाङाव थायो बे फरायसाया नलेजआव जौगालाङो, गियाना बांलाङो, रोंनाया बांलाङो। दिनैनि फरायसाफोरनि माखासे सैथो बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंलांनो नागिरदों। दिनैनि फरायसाफोरा फुङाव मबाइलजोंसो सिखारो, दिनैनि फरायसाफोरा मबाइलजों उन्दुयो, दिनैनि फरायसाफोरा फरायनायखौ जोबथायावसो दोनो, दिनैनि फरायसाफोरा सेथियाव जायगा होनानै दोनदों इन्स्टाग्राम, इउटिउब, गेम्स, रिल्स। जेब्ला आनजादा फैगोन आरो आनजाद हलाव जिरायगोन अब्लाना बै समाव बुंगोन जे सार आनजादनि जिथु कुइसनफोर दङ, कुइसना गोबां गोब्राब फैदों होननानै बै फरायसाफोरा बुंनो हास्थायगोन एबा बुङो। नाथाय अनजाग्राफोर, नङा, सोंलुआ गोब्राब नङामोन एबा सोंलुआ गोब्राब नङा, नाथाय नोंनि फरायनायनि जिथु डिसिप्लिन दङ बै फरायनायनि डिसिप्लिन सिरिबाङासो लोरबांमोन। गोबां गोरलैमोन, नोंनियाव बै डिसिप्लिनानो गैयामोन, फरायनायनि डिसिप्लिन गैयामोन, सिरिबां गैयामोन। बेनिखायनो आनजादनि समाव पेपाराव फैनाय जिथु सोंलु दङ बेखौ गोब्राब मोनबाय। अनजाग्रा फरायसाफोर, जाय फरायसाफोरा सम बायदि उन्दुगोन, सम बायदि सिखारगोन, सम बायदि जागोन, सम बायदि फरायगोन, बैसोर बायदि फरायसाफोरनि थाखाय जेसेबांखि गोब्राब रोखोमनि सोंलु फैया मानो गासै सोंलुफोरनि फिननायफोरखौ बैसोर फरायसाफोरा लिरनो हागोन। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 25 बालाब 28 सिरिया ओरैहाय बुङो, जो अपने शरीर को वश में नहीं रखता वो टूटे हुए नगर के समान है। जाय फरायसानियाव बे डिसिप्लिना थागोन बियो अरायबो साक्सेस जागोन, मानोना बियो गासै जिउआवनो डिसिप्लिनै सोलिगोन। जानायनि मोनसे डिसिप्लिन थागोन, सिरिबां समा थागोन, उन्दुनायनि, जानायनि, खामानि मावनायनि, फरायनायनि मोनफ्रोमबो सिरिबाङै सोलिगोन। आरो जाय फरायसाया सिरिबाङाव थागोन बियो माब्लाबाबो आनजादाव फेलें जानाय नङा, आनजादाव जेननानै थानाय नङा। आनजादाव फेलें जानायनि थामथि जाहोन बेनो जाहैबाय लेजिनेस एन्ड procrastination, अलसिया आरो गाबोन मावगोन होननानै बुंग्रा एबा बुंनाय। बे बिसयाव इसोरनि बोसोन बिजाब 2 बालाब 2 सिरिया ओरैहाय बुङो, मोस्रोमफ्रा माब्रै खामिदों बेफोरखौ नायनानै अलसिया मानसिया सोलोंनांगौ। अनजाग्रा फरायसाफोर, अलसिया मानसिफोरा माबायदि जायो? अलसियाफोरा मा खामानि मावो? अलसिया मानसिफोरा एबा अलसिया फरायसाया बेबायदि बुङो, आं गाबोन फरायगोन, आं गाबोन लिरगोन, आं गाबोन फरायसालियाव थांगोन, आं गाबोनसो मावगोन बेबायदि होननानै गोबां बुङो। आरोबाव अलसिया सुबुङा एबा अलसिया फरायसाया बुंबावोदि आनजादनि थाखाय गोबां सम दंबावो, बेयावहाय आङो उनावसो फरायगोन, दिनै फरायथ'वा, आनजादनि थाखाय गोबां सम दंबावो। आरो अलसिया फरायसाया बुंबावो दिनैनि गोदान मुगायाव जे आङो मोनसे फिल्म नायनानै लानि, बेनि उनावसो आङो फरायगोन होननानै बुङो। नाथाय अनजाग्रा फरायसाफोर, बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, गाबोना माब्लाबाबो फैया। जाय फरायसाया फरायनायखौ बाहाना खालामनानै बारहोयो, जाय फरायसाया समनि बेसेनखौ मोनथिया, बैसोर बायदि फरायसाफोरा आनजादाव गियो एबा आनजादखौ लिरनोनो बिसोरो गिनाय मोनो। बिसोर बायदि फरायसाफोरा आनजादनि समाव गाबनो गोनां जायो। आरो बिसोरबायदि फरायसाफोरनि रिजाल्टआनोथ' फेल रिजाल्ट फैयो, फेलें रिजाल्टफोरा फैयो। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 21 बालाब 25 सिरिया ओरैहाय बुङो, जाय अलसिया मानसिया हाबा मावनो इच्छा गैया बियो गावखौनो गाव सिथारनानै लानायल'। आंनि प्रिय स्टुडेन्टस फरायसाफोर, बे बाथ्राखौ गोसोआव ला, इसोरा माब्लाबाबो सासे अलसिया मानसिखौ आशीर्बाद होआ। इसोरा आशीर्बाद होयो जाय मानसिया फरायख्रुबग्रा, जाय मानसिया खस्थ' खालामग्रा, जाय मानसिया मावख्रुबग्रा, बै मानसिनोसो इसोराबो आशीर्बाद होयो, बोरखौ होयो। आनजादाव फेलें जानायनि 4थि जाहोन बे जाहैबाय बेड कम्पेनि, गाज्रि लोगोफोरजों लोगो जानाय। बेनिखायनो बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन 1 करन्थियारि 15 बालाब 33 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो दाबुरखाय जा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो, गोरोन्थि लोगोफोरा नोंखौ मा खालामनो हागौ। अनजाग्रा फरायसाफोर, बे बाथ्राखौ मोनथिनानै ला, नोंनि गाज्रि लोगोफ्रा, नोंहा जुदि गाज्रि लोगोफोर दङब्ला बै गाज्रि लोगोफोरा नोंनि फरायनायखौ ठाट्टा होगोन, नोंखौ लासिंसिं फोनांगोन। आरो गाज्रि लोगोफोरा बुंबावगोन, गाबोननिफ्राय फराय, दिनै जों बेरायहैनि, दिनै जों बैयाव टाइम पास खालामहैनि होननानै बुंगोन। आरो गाज्रि लोगोफोरा नोंनो
गाज्रि आखल आखुफोरखौ फोरोंगोन। जेरैहाय फर एग्जाम्पल, नों जुदि थांखु जायाब्ला थांखु जानो, जौ लोङाब्ला जौ लोंहोनो, ड्राग्स जायाब्ला ड्राग्स जाहोनो, नों जुदि सासे गिर्जायाव थांग्रा फरायसाब्ला नोंखौ गिर्जानिफ्राय गोजान खालामनो, बेफोरबायदि गाज्रि आदतफोरखौ नोंनो सोनो एबा नोंनो सोनानै होनो हास्थायगोन एबा नोंखौ बुरखायगोन। आरो जानो हागौ बैसोरनि गोदै गोदै रावफोराव नोंबो बेबायदि बुंनो हागौ जे गासैबोथ' बेबायदिनो जायो, गासै फरायसाफोराबोथ' बेफोरखौ जायो, लोङो, थाबायो, टाइम पास खालामो, बेफोरबायदि बुंनो हागौ। नोंनि फैबाय थानाय समा एबा भबिष्यतआ बेजों लोगोसे गोबां लोब्बा दङ। नों सोरजों लोगोसे जिरायो आरो नों सोरजों लोगोसे थायो, गोबां लोब्बा दङ। नोङो गावनि मोजां लोगोफोरनि बाथ्राखौ खोनासङो ना गाज्रि लोगोफोरनि बाथ्राखौ खोनासङो, नोंनि भबिष्यतजों लोगोसे बे गोबां सरजाबनानै थानाय मोनसे आयदा। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन गितफोरनि 1 नम्बरनि 1 सिरिया ओरैहाय बुङो, बि मानसिया बोर होजाग्रा जाया लांसुनियाफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै। नोंथाङा जुदि थारैनो गाज्रि लोगोफोरजों लोगो जानानै दङब्ला नोंनि फेलें जानायाबो सैथो जानानै दङ। मोजां लोगोफोरजों लोगो जानाय माने नोङो देरहासार जानायाव दङ। मानोना नोङो मोजां लोगोफोरजों लोगो जायोब्ला मोजां लोगोफोरा नोंखौ गिर्जायाव थांनो फोरोंगोन, नोंखौ गिर्जायाव लांगोन, नोंखौ खुलुमनाय सिबिनायाव जौगाहोगोन, आर'जआव जौगाहोगोन, बाइबेल फरायनायाव जौगाहोगोन, नोंनि क्लासाव थांनायाव नोंखौ जौगाहोगोन, नोंखौ मदद खालामगोन, मोजां लामाखौ बिसोरो दिन्थिगोन। बेयावहाय मोजां लोगोजों लोगो जा। आनजादाव फेलें जानायनि बाथि जाहोन बे जाहैबाय इगनरिं गड, इसोरखौ गोजानाव दोननाय एबा इसोरखौ नेवसिनानै थानाय। इसोरनि गोथार बोसोन बिजाबनि 9:10 सिरिया ओरैहाय बुङो, गियानि जानो थाखाय नोङो सिगां फोरबोखौ मानिग्रोथारनांगोन। नोङो बे गोथारखौ मिथियोब्ला नोंनियाव बुजिनाया फैगोन। अनजाग्रा फरायसाफोर, फरायसा जिउआव फेलें जानायनि बयनिख्रुइबो देरसिन जाहोना बे, गोबां फरायसाफोरा सानोदि आङो इसोरखौ नाङा, आङो इसोरखौ दरखार गैया, आर'ज खालामनांगौनि दरखार गैया, गिर्जायाव थांनांगौनि दरखार गैया, बाइबेल फरायनांगौनि दरखार गैया, बेफोरबायदि गोबां फरायसाफोरा साननानै खामानिखौ मावो। देट मिन्स इसोरखौ गोजानाव दोनो। दिनैनि गोबां फरायसाफोरा गोबां फरायो, गोबां कचिं क्लासाव थाङो, गोबां कचिं लायो, जुदिअ गोबां फरायदों, जुदिअ गोबां कचिं क्लासाव थांदों, बिसोरो आर'ज खालामाखै। येस, दिनैनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा आर'ज खालामाखै। नाथाय दिनैनि फरायसाफोरा मा बुङो, मा खालामो, बे जाहैबाय आं बेखौ हारसिं नाजागोन, आं मावगोन, आं हारसिङैनो मावगोन, आंनो आर'जनि गोनांथि गैया, इसोरनि हेफाजाबनि गोनांथि गैया होननानै हारसिं नाजायो। नाथाय अनजाग्रा आंनि प्रिय फरायसाफोर, इसोरखौ नागारनानै एबा इसोरनि अनगायै गोसोआ थाजिम थाया, इसोरनि अनगायै गोसोआ सान्ति गैया, इसोर गैयाब्ला गोसोआव अराय गिनाया थागोन। अनजाग्रा फरायसाफोर, इसोरा गैयाब्ला आनजादनि समावबो गोरोन्थिया फैनो हागौ, गोरोन्थि जानो हागौ। दा बेयावहाय इसोरखौ नागारनानै जेबोआनो जानाय नङा। मानोना इसोरनि गोथार बोसोना जाकबनि 7:5 सिरियाव ओरैहाय बुङो, नाथाय नोंसोरनि सोरहाबा गियाना थोयि जायोब्ला बियो इसोरनियाव आर'ज खालामथों, अब्ला इसोरा बिनो होगोन। मानोना इसोरा आखथियालाबा दया खालामनानै बयनोबो आग्लाय बिग्लाय होयो। अनजाग्रा फरायसाफोर, इसोरा नोंनि फरायनायखौ माब्लाबाबो गाज्रि मोना। अनजाग्रा फरायसाफोर बे बाथ्राखौ बुजिगोन, इसोरा गियाननि फुंखा, इसोरा नोंनो लागै बुद्धि होनो हागौ, इसोरा नोंनो मोजां गियान होनो हागौ, इसोरा नोंनो थाजिम गियान होगोन, इसोरा नोंनो मोजां ब्रेइन मेलेमखौ होगोन। बेनिखायनो बे इसोरानो गियाननि गुदि, गियाननि फुंखा, गियाननि फुंखाखायनो इसोरा बुंदों आंनियाव बि, अब्लानो आङो गासैखौबो होगोन आरो बुद्धिखौ होगोन होननानै। आंनि अनजाग्रा प्रिय स्टुडेन्टसफोर, फेलें जानाया जोबथा नङा, नाथायब्ला फेल जानाया मोनसे सांग्रांथिखौ लाबोनाय एबा नोंथांखौ सांग्रांथि खालामनाय। अनजाग्रा फरायसाफोर, इसोरा दिनै नोंखौ बुङो, जेसायानि 41:10 सिरियाव, गिनो नाङा, आं नोंसोरजों दं, गिनो नाङा, आं नोंजों दं होननानै इसोरा बुंदों। अनजाग्रा फरायसाफोर, नों जुदि थांखि खालामोब्ला एबा गलखौ सेट खालामोब्ला, जिउआव एबा फरायनाय समाव डिसिप्लिन एबा सिरिबांखौ लाखियोब्ला एबा दोनोब्ला, अलसिया हुदाखौ नागारोब्ला, आरो नों जुदि मोजां लोगोफोरजों लोगो जायोब्ला, आरो नोंनि फरायनाय जिउआव नों जुदि इसोरनो सेथि जायगाखौ होयोब्ला, अब्लाना बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, रमारि 9:22 सिरियाव बुंनाय बाथ्राखौ। जोङो मिथिगौ, जायफ्रा इसोरखौ अनो आरो जायफ्रा बिनि गोसो बादि लिंहर जाबाय, इसोरनि जिउआ गासैयावबो बिसोरनि लागै गाहामखौ मावो। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला नोङो
बेबायदि सोलिगोन अब्लाना नोंखौ माब्लाबाबो जेबो आनजादा हमथानानै दोननो हानाय नङा। इसोरा अरायबो नोंनि थाखाय मोजांखौनो मावबाय थागोन आरो गासैबो मोजां जागोन आरो नों माब्लाबाबो आनजादाव जेननाय नङा, माब्लाबाबो फेल जानाय नङा। थांखि थिग खालाम, डिसिप्लिनखौ ला, लेजिनेसखौ गार, इसोरखौ सेथि जायगा हो आरो मोजां लोगोफोरजों लोगो जा। जिउआव माब्लाबाबो फेलेंआ फैनाय नङा। देवब्ला अनजाग्रा फरायसाफोर, बे मोनबा जाहोननि थाखाय फरायसाफोरा फेलें जायो, बे बाथ्राखौ गोसोआव लागोन आरो बेखौ सुद्रायनानै लागोन। देवब्ला अनजाग्राफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय आरो जायफोरा फरायसा नङा नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै साफ्रोमबो ख्रिस्टियान फरायसाफोरनो शेयार खालामगोन। देवब्ला दिनै बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।